दिनै आंनि सारादु दिनैसिम 13 सान बारलांबाय मांखरसालियाव नबथि खाफैनाया थेवबो दासिमबो मानोबा गिस्रोम मोनो निजोम हर गेजेराव सियाल रोनावबा। सोमखोर सिला बिथांखौ मिथिगौ बयबो आरो बिथांनि खन्थाइ फरायनाया मोजां मोनजायै मानसिफोरजों सानैसो मानसिया आंनो फन नाम्बार होदों। बिथांमोनहा बुंदों सोमखोर सिला बिथांनि खन्थाइया बिराद मोजां जायो, फरायनायाबो मोजां जायो। दा बे थांखिखौ लानानै दिनै आङो फैबाय, बिथांनि बे दखानावनो आं हाबफैदों। दा बिथांनिफ्राय जोङो माखासे खन्थाइखौ खोनासंनोसै जाहाथे जोङो थुलुंगाखाङो। मानो होननानै बुङोब्ला खन्थाइयाव मोनसे फिल'सफि थायो, मोनसे थुलुंगा हाबनानै थायो। बे थुलुंगाखौनो जोङो नागिरनांगौ, खन्थाइगिरिफोरनिफ्राय जोङो नागिरनांगौ। खुलुमबाय डक्टर अजित बर' सारा डक्टर अजित बर' चेनेलनि थाखाय आंखौ खन्थाइ आवरायहोनो बेसिम फैलायनायनि थाखाय जोबोद साबायखर, आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय। आं दा खन्थाइ आवरायनो लानोसै। आंनि खन्थाइनि मुं दिनै आंनि सारादु। दिनैसिम 13 सान बारलांबाय मांखरसालियाव नबथि खाफैनाया थेवबो दासिमबो मानोबा गिस्रोम मोनो निजोम हर गेजेराव सियाल रोनावबा। निजोमथि सिफायनानै एम्फौ एनलानि देंखोआव आं दाबो गोजांस्रिवो। मुथाम खावसे गोलाव रेफे एमाव गोदो उन्दुलाङोब्लाबो आं लुबैलिया सिमां नुनो। थेवबो मानोबा गोबाब फैयो फाख्रा सिख्रा नायथावथारै सिमां फाग्लाफोरा। गुरलुब बागदावना हर ससेयावनो सिरि मोनो आं आरो गिसिनबावो। हर ससेयावनो निन सेख'ग्रा सिमांफोरा दिनैबो मेगन मोदै खालामबावबाय। सानजा फैसालियाव आलायअरना रायदाव फैदोंब्लाबो गोसो जायाखै राव हरनो, गोसो जायाखै मेगन बेखेवना नायनो। बावगारनानैसो थादों दिनै आंनि सारादुनो। थांहां थाङाहां दग' मग'यैनो आगान फोलावदों आं अरायनि थाखाय गारबोनाय जिउनि देरासिम। जेरावबो थाद'आ लासे गुरब्ला नुजाहैदों आं आंगोफोरजों होंगो दोंगो जानानै थानाय आंनि गोजाम सिथ्लायाव। बयबो मुखुब, सोरबाबा खामानियाव, सोरबाबा रायज्लायनायाव। मेगन फिदिंना नायदों आं, खायफाखौ नुना दुखु मोनदों, खायफाखौ नुना दिउ दिउ रागा जोंफ्लांदों। सिथ्लायाव दां दां साजायनानै दोनदों बिबार माला गानहोनाय आंनि गोजाम सावगारि। सिगाङाव जोंनाय आलारि बाथि, साखाथियाव दै सान्थि आरो बिबारजों आबुं सान्द्रि। उन्दै गेदेर जायनो फैदों बिनो दै सान्थि सारदों, बिबार बावदों, फैसा गरनैसो दान होलांदों। सोरबाबा आगदाजों सोरबाबा आगसिजों सावगारिखौ नायना रुखु रुखु गाबदों। सोरनावबा नंगुबैथार मोदै गसरदों, सोरनावबा गोलेर मोदै फसरदों। सोरखौबा रायदावफ्रांदों, सोरजोंबा मिनिफ्रांदों। बावगारलांदों आंदि दा सुबुं नंलिया जिउमासो। दिनै आंनि सारादु, खुरनायफ्रा खुरदों, जानायफ्रा जादों, नायै बेदरै मा जालु। जाखां लोंखां जिरायनाय फावै खायफाया सावरायदों, फाग्लिया आंनिफ्राय जि बुरजा रां दाहार लादोंमोन, दैयावनो थांबाय दाना। सोरबाया दाजाबफादों, आयु नंगौ आंनोबो द्लाम होनो गोनां दंमोनहाय बिहा। फारसे खनायाव सोरबा खुरमाया आंनि सासे आंगोनाव सोंदों, मा जायामोन, मानो बिदिसिम थांनो गोनां जानाय बिहा। आंगोआ फिनदों, माथो खालामनो जिउआनो बेसिमल'मोन खोमा बिना। वाह बेसे मोजां फिननाय, जायनि सेराव आं सानसे आखाइ फोलावहैदोंमोन, मदद बिहैदोंमोन, आथिं हमहैदोंमोन, मोजोमसे फोलोमनो आंनि आंखाल। आरोबाव गोबांनो फोरमायदोंमोन बोथिसे ओंखामनि थाखाय नांनाय दावहा आंनि जिउनि बाथ्रा, नाथाय गैया। जिउनि गोखाया लासैनो खाहाबलांसिननायाव दैहाबनाय बिसनि थावनाय लानांदों आं।
दिनै आंनि सारादु साना दा दोबैहां जाबाय। जाखांनाय दान दक्षिणाखौ गामिनि रायजोफ्रा साननो लाबाय। बयबो गावनि न' मोखां जाबाय। आंबो आंनि गोदान नबथिथिं आगान फोलावबोबाय। आंनो दा जेबो गोनांथि जालिया, ना रां रुफानि ना बोथिसे ओंखामनि। बिथांनि मोनफ्रोमबो खन्थाइयाव मोनफा मोनफा फिल'सफि हाबनानै दङ। बबे समाव बिथाङा खन्थाइखौ लिरो बेखौ जोङो मिथिनो नाजागोन। खन्थाइखौ आं जोबोद उन्दैनिफ्रायनो लिरबोदोंबाबो जोबोद माने गेसें आरो आंनि खन्थाइ लिरनायफ्रा। दाथ' आरो खामानिजों बेस्थ' जानानै थानांबाय जिउ दैदेननायनि थाखाय। बेनिखायनो खन्थाइखौ माब्लाबा गोसो जाबाल' लिरजायो, माबाफोर गोसोआव फैबाथाय बेखौनो लिरनानै दोनबाय। बेनो आंनि सोरजि। दिनैसिम बेसेबां खन्थाइ सोरजिखो आरो मा मा मुं? खन्थाइखौथ' आं खन्थाइ बिजाब दासिमबो दिहुनथ'नोनो हायाखै। खन्थाइफोरखौ लिरनानै दोनदोंब्लाबो खन्थाइया दासिम जेनेबा बारा जायाखै, 100नि बाराफोर जागोन आरो गांसे लेखानि गांसे बिजाबनि जागोन। आं दिहुनथ'नो खाबु मोनथ'वाखै, हाथ'वाखै। दा जोङो जेराव दङ बेयो मोनसे कम्पिउटार दखान। बेयाव बिजाबबो फानो, कलमबो फानो आरो DTP खालामनाय जायो, प्रिन्ट आउट जायो। बेयो नोंथांनि नामा? नंगौ सार, आंनिनो दखान। आं 2016 मायथाइयावनो बे दखानखौ खुलिदोंमोन। बेनि उनाव कर'ना भाइरासनि माबा जानानै गोबां प्रब्लेम जानानै आं दखानखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव थांनाय बोसोरनिफ्राय खुलिफिननाय जादों। नोंथाङा मा मा जानो मोजां मोनो? आं बर'नि गासैबो जाग्राफोरखौनो आं मोजां मोनो गुबैयै। ओंख्रिनि मादाव अनला, सबाय बेफोरखौ मोजां मोनो। आरो जोङो हुदा बा हबि बुङो। दा नोंथांनियाव मा हुदा दङ मोजांसिन मोननाय? खन्थाइ लिरनायाथ' नोंथांनि मोनसे कालसारबो जाहैबाय आरो हुदाबो जाहैबाय। आं एकदम बुंनो थाङोब्ला मेथाइ रोजाबनानै लिरनानै देंखो होनानै जोबोद मोजां मोनो। मोनसे दुखुनि बाथ्रा आं दिनैनि बे चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायनो लुबैदों नोंथांमोन। थांनाय जुलाइ दानाव आं माने दोंनै मेथाइ दिहुननोसै होननानै थि खालामदोंमोन आरो जाजोब्बायमोन मेथाइफोरा, ओमफ्राय रेकर्डिंबो जोब्बायमोन। बिनि उनाव जाय मिउजिक होदों बिथाङा माने जेबो खौरां लायैयाव, जेबो रेसपन्स मोनैयाव आं बिथांनिफ्राय दा मेथाइआ आद्रा जानानै थाबाय आरो फेसबुकनि गेजेरजों आं ससे रोजाबनानैबो खिन्थाखांबाय रायजो राजाफोरनो। मोनसे दुखुनांथाव थासारि जादों नङा होनबा? नोंथांनि मेथाइ खननाया आबुं महर मोनाखिसै, आबुं देंखो मोनाखिसै। जोंहाबो खोनानो मोनोमोनब्ला जोंबो थुलुंगाखांगौमोन, रंजाखांगौमोन। मानो होननानै बुङोब्ला मानसिनो रंजानाय नांगौ आरो जोङो मेथाइ खोनासंनानै जों रंजायो, खन्थाइ आवरायनायखौ खोनासंनानै जोङो रंजायो। दा बे बेलायाव नोंथाङा मदद बिगोन नामा? मदद आं बिनो लुबैया। आंनो सानसेब्लाबो एकदम नाजानानै जाफुंहोथारगोन। गुबुन राहायैब्लाबो आरो माने जायजों खामानिखौ आं मावदों बिथाङा हेल्प होथाराब्लाबो आं माने गुबुनजोंब्लाबो आं खामानिखौ मावगोन आरो।